जाम फिसा धोरोमबीर फिसा धोरोमबीर फिसा धोरोमबीर फिसा नों नागारलांबाय फिसा नों मानो गारलांखो आफा फिसा धोरोमबीर नागारलांबाय नायनानै थाबावनांगौ आफा आं सोरखौ नायनानै थाबावनांगौ धोरोमबीर फिसा नोंसोर आंनि फिसानि समान धोरोमबीर फिसा आफा नोंसोर आंनि फिसाखौ नुबायथ' नोंनि थाखायनो गोबां मिजिं दंमोन आफा आदै आंखौबो जों दिनैनिफ्राय लांफा खोमाजोब्बाय आदै आंखौबो लांफा धोरोमबीर फिसा फिसा धोरोमबीर आदै जों दिनैनिफ्राय आफा लोंनाय मानो आंखौ जासिबनायनिफ्राय गालांखो आफा गोजानसै आदै धोरोमबीर फिसा आंखौबो लांफादो आफा नों मानो गालांखो आफा बास नोंनि आं थाखायनो गोजोनबाय गोबां मिजिं नोंसिनि गोसोखौ गोबां गाज्रियाव लायदा हो दंमोन आफा मोजां खामानियावसो लायहो धोरोमबीर नों मोजांब्लानो आंखौबो बुहुमाव लांफादो सासे आफा मोजां मानसि बांगोन आंखौबो लांफा धोरोमबीर आफा नों मानो आंखौ गालांखो आफा धोरोमबीर फिसा नै फाग्लि धोरोमबीरा थैबायनो मा नंखाया नंगौ नंथारगौहाय थ' धोरोमबीर फिसा नों मानो गालांखो नोंनि थाखायनो बिखा सौयै सौयै थैलांसै आं फिसा नोंसोर मा जादों मानो गावलाबायदों नों धोरोमबीरखौ माबा खोनादों हो औ बियो थैबाय बैलाय सावगासिनो दं नङा बे माब्लाबाबो जानो हाया नङा धोरोमबीरजों हगार आंखौ हगार धोरोमबीरजों हगार आंखौ दुखु जानानै मालाब थांबावदो सोबहैबावदो लोंहैबावदो जाहैबावदो जोंखौ एफाग्राबमानि अफमान दासै मोगथां जों दिनैनिफ्राय लोंनाय जानाय सोबनाय गासिखौबो नागारजोबसिगोन
ए हनै बेंगलि हा हा नों गिदों ए ओइ नोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांद' ओइ ओरै फैद' नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों बाह आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय नों निउकमार ना औ जानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिशन लाबाय नोंनि मुङा मा हिरा बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो गिनाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखासै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमनानै थाखोसै एसे नामासै या मा जाखो
गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोन हां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफा लासैब्रा माबार बादो खर' सानाया खारो खोमा माबार बादो दे होनबा बादो दे आयौ गिलिरथार दे लै बोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौ आंलाय फंबाय हलै थांखो सट आं दाना बिदि नंलालै मालाय बाजा खमायनायखौसो नुफैगारलायबायब्रा नों आंखौ थगायदोंसो शाला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नों होथारगोन आं शाला हामालै बायदि हामालै नोंहा जोंजों बाजानो मोनबाय
माबानो गुमै ह सिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो